हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअ होया लाबोया बिराद गोबाव जाबायमोन आरो लोगोफोर माने आङो गुवाहाटीयावहा जोङो प्रग्राम गाहैखांनायनिफ्रायनो लोमजानाय गुजुनाय जादोंमोन आरो बिराद हामानो ओमफ्राय दासो हामबाय ओमफ्राय दा आङो गामि खाथियावनो आरो जोंहा आदा जायो बेयावहा हाबा जानो थांनो नागिरदों ओमफ्राय दिनैनिफ्रायसो ब्लग लाबोफिनसै आरो लोगोफोर आङो ओमफ्राय नोंथांमोना बिदिबा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर आरो जाय नोंथांमोना आंनि मोजोमस्रि इउटुब चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बिदिबा थुदो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो थाबायगासिनो लोगोफोरा हारसिंनो गामि बारबाय ओमफ्रायो रौताथिंनिफ्राय फैगासिनो लोगोफोरा ओमफ्राय दायो गाखोना थांफानोसै बिसोरजों नुहुरनायफोरा जोंनि गामि पाक्का रास्ता गोजा जोंनि लामाया थाबायगासिनो सफैबाय लोगोफोर नै गन्द्राया आथिं It's okay. It's okay. I love you, it's okay. I am nothing display. नै सिख्लाफोर मोजां सोर नांगौ बुंहरना लाखा I love you बुंहरना लाखा रेड कालार दोङो मा होनो ग्रीन कालार दङ पिंक कालार दं जायखौ नांगौ I love pink I love red होनना बुंहरखादो I love pink इदि होनना बुंहरलाय आरो आंनिया नाङा दे आं बुरिबाय नै एक्टरफोरा Next आं लागोन दे एवार्डखौ माबेयाव एक्टरनिया नै एक्टरा बड' फिल्मावहा एक्टर खालामनो लिंहरदो दे बेखौ बे आदाखौ बिराद हेन्डसामखा नै डेन्जारखा हारसा बायदिसो एसां साइज लिंहरबानो जाबाय नोंथांमोना जायनो एक्टर नांगौ दे लोगोफोर जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्रायबो नैबे सासे आरो नैबे नेपालि बायदि बिसोर सा कमेन्टआव बुंहरबानो जाबाय जों सानैया 2 in 1 सोर माबा 5 मिनिटनि गोदोर 5 मिनिटनि खिथाहरबानो जाबाय सिनायोबा मिथियोबा गासिबो एके होनना बुङो आरो लोगोफोर इसोरखौ मोसाब्लाबो एके ओमफ्राय नोंथांमोना एके नुदोंना नुवाखै खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय मोजांसोदांलै
माबायदि नुदों लोगोफोर एसे मेगना बोरैबा नुदों दा दहायनिफ्राय सोलायदों मेगना मोसा मोसा मेंजोब्बाय लोगोफोर मालाय बिसिनि गामिनानो बुरिफ्रा जि मोजां बिबार थुना होबावोसो मालाय आंनियाबो नुबाय नुबायना सस्ताना खिफि संखायलांसोबाय औ मोसा मोसा ससा खिफि ओंखारसो बिबार नङा बिबार मा जाखो जानानै गैला आं बक्स Mayu ang nuwakoy. I love you. मोजां थां नोंसोरबो लोगो गोसाल मोन माने नोंसोर माने आं नाङा मालाय बिसोर Ayo halang kaijan boyfriend. Boyfriend na kaijan. Ayo. Ai nâng lại chắc thỏa Đấy á Nãy à khen đá sợ Đá sợ nụ đường 어느 사람? 무사 먹는 무사 뭐야? 무사 먹는 무사 뭐야? 무사 먹는 무사 뭐야? 무사 먹는 수저 무사 먹는데 무사 먹는데 무사 보통 먹는데 어이 đây số sẽ phải được Kumakumun bisa ada nih. Oh, aku lagi kasih bang. Bekas. ada unlimited kan lo dia namanya Mana itu saya gelas apa? Berbanding dia pilih style.
Kalmasri. Labai dia tuh. Mau